केका एक्स्ट्रा जाबाय सुजा आंनि बिदायनि केका मैं मुझे काट के खा गए मुझे रोसिता को हाँ खाबदो बाकी लोगों का ही वो किया बहुत ज्यादा जाबाय आंनि नोंनि पिक्चारखौ बहुत ज्यादा गाबदों आब' रसिता थांसै गाबना ज' फैलायबाय नोंथांमोननो देखायनो थाखाय काटारनि भिउ स' नोंथांमोना नायनो हागोन काटारनि भिउ ओरैबायदि मोजां बे जोनोमाव आरो लोगो मोनफिना लोगोफोरखौ लास्टबो जानो हागौ ओंखायनो दिनै जों फुरा इन्जय खालामनोसै काटारनि बेगखौ देखायनोसै बेग एरियाखौ ओरैबायदि मोनसे रिलेक्सेबल जायगायाव दंफैयो जानांगौ बेनो जोंनि लास्ट इन्जयेबल टाइम जोंनि उनावहाय नुनो हागोन ओरैबायदि गिदिर क्रुजनि टार्मिनाल बियो बिनिफ्रायनो क्रुजाव थांनो थाखाय बर्डिं जायो बिसिनिया बेयावनो एन्ट्रि जायो बिसिनि ना सुजा ओमफ्राय जोंहा बेयाव दिनैहाय लास्ट पार्टि खालामदोंमोन मा जाखो दिनैनि उनावहाय मिथिला मा जागोन ना खुलुमबाय बोलते ना बेरु एक बार खुलुमबाय बोल दो अमित खुलुमबाय बोलो एक बार इधर लाइट में बोलो खुलुमबाय खुलुमबाय भाई नहीं रे बाबा बाय बिराद रिलेक्सेबल जायगा आरोना बेयावहाय सुजाजों आंजों नायदो जि सुन्दरी नुदोंना सुजा अमित प्लीज मेरे भाई अमित हमारे वीडियो बना देना दोनों खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो रसिता समफ्रामारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै जोङो बेयाव दंफैयो अल दहा पर्टआव दंफैयो जोङो ना सुजा ओमफ्राय दिनैहाय जोंहा मा जादों माने आंनि बिदाय आरो जोंनि सासे केम्पासनि जों बिरु बुंबाय थायोमोन बिनि बिदाय बयबो गावस्राजोबनोसै आलदा थांजोबनोसै सुजाजों आंजोंबो गावस्रानोसै जानांगौ बेनो जोंनि लास्ट इन्जय खालामनाय दिनै जोङो बेयाव एसे केक खानानै ग्रुपैहाय माने पार्टि नङा फिसा मिनि पार्टि बेखौ जानानै दिनैहाय मुभि नायनो थांसै ना सुजा ओमफ्राय मिथिया बहुत थाबैनो लोगो मोनगोन सुजाखौबो आं गालांना थांबाबो लांफैफिननो ट्राइ खालामगासिनो मैंने बोला सुजा को ले जाने की ट्राई कर दियो मेरे साथ नहीं कर कुछ ट्राई नहीं की इसने झूठी इधर भी थोड़ा दिखाना झूठ बोली इधर भी थोड़ा दिखाना सुजाखौ आं थारैनो ट्राइ खालामगासिनो लांफानो थाखाय अन्थाव बाथाव बिनानावखौ आं गालांनो गोसो गैया नोंथांमोनाबो गालांजानो लुबैया जानांगौ ना सुजाखौ आं एथ' गोजान हादराव बोरै हारसिं गालांनो एथ' बिनानावखौ ओमफ्राय जोंनि उनाव नायनो हागोन नै बेयावहाय क्रुजनि टार्मिनाल बिराद मोजां बेयो बेयावहाय बीच दङ ओमफ्राय बिनिफ्रायनो माने बर्डिं जायो आरो बिसोरनियाबो बेनो बिसोरनि मेन मा होनो क्रुजनि टार्मिनाला बिनिफ्रायनो बिसोरो बर्डिं जानानैहाय क्रुआवहाय गाखोनानै थाङो आरोना जहाजाव गाखोनानै सही है फैंटा सही है ना चलता है ना छिछोरे दोस्तों के ग्रुप आज खत्म हो रहे हैं छिछोरा क्यों ये मैडम ओनली फॉर हम छिछोरे फॉर मी हां वेज नो कोई आग नहीं डालेगा इसके ऊपर मैं डालूंगी हॉट अंकल पूरा मेरी फोन से खींचना है तो बेयाव जोंहा जागासिनो जोंनि जोबथा साननि थाखाय सेलेब्रेट माने गावस्राजोबनोसै बयबो आलदा आन्धेरा क्यों आरो बयबो आलदा गावस्राजोबनोसै मोनसे खनसे बीचनि हान्जि ब्लेक बीचनि खाथियाव जोङो ग्रुप फैनानै सेलेब्रेट खालामफैदों आंनि बिदाय आरो नैबे बिथाङा जोंनि केम्पासमोन बहुत गोबाव बोसोरसेनि बारायानो जाबाय बिथांमोना जोंखौ माने मा होनो जोंखौ केयार लाखिनाया ओमफ्राय दायो दिनैहाय जोंनि लास्ट ओमफ्राय आंबो थांनोसै बहुत दिन बेनो आंनि जोबथा सानबो जानो हागौ बिथांमोनजोंहाय ओमफ्राय बेयाव जोङो बीचनि खाथियाव एसे सेलेब्रेट खालामफैबाय सेलेब्रेट माने लास्ट बिदिनो बिदाय आरोना आज आ रही हूँ मैं मैडम्स पे बहुत लोग हैं क्या बिथांमोना नायनो हागोन बेयाव जोङो माने बीच खाथियाव कारपेट बनानै बेयावनो सेलेब्रेट खालामबाय ओमफ्राय नैबे बिशाल बिथांनिया जिखौ जोङो भिरु होनो सुजातानि बिफा लेङो सुजाया बेखौ बिथांनि दिन बार्थडेमोन साननै सानथामनि उनाव ओमफ्राय जों एडभान्स सेलेब्रेट खालामनानै थिनहरसिगोन ओमफ्राय आंनाबो बिनो जोबथा 13 थारिखनि उनावनो आंबो थांनांगौ दिनैहाय 11 थारिख 13 थारिखनि उनावनो आंबो थांनांगौ अब खाली हो गया फिनिश हो गया हमारा खाओ ना हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे भले मेरे शक्ल काटना हैप्पी बर्थडे हैप्पी बर्थडे ए वेट ना विश करो कुछ तो विश करो प्रे करो कुछ तो प्रे करो अच्छी विश करो सारे दोस्तों को वापस मिल जाए
सबका अच्छा हो भी यार, नेक्स्ट वेंचर अच्छा हो लोगों का। विश करना चाहिए, विश ऊपर वाला करे सबका अच्छा हो तुम लोग का। विश किया, ठीक है काटो। हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे to you. God bless you. May God bless you, dear Viru. May God Viru है ठीक है, टेस्टी है, लेकिन मेरी शक्ल को मत खाना है दोस्तों। कुछ भी हो मेरी शक्ल मत खाना, कुछ भी हो मेरी शक्ल मत खाना। सुजा तूने मेरे को ही पहले काट के नहीं काटा बहना मैंने। देखो मुझे, चल मैं अमित अमित को ही काट देती हूँ, रुक। अमित को काटो, अमित की पेट काटो। अमित को काट डाला। सबसे पहले मुझे काट डाला लोगों ने, बताओ। सबसे पहले मुझे काट। बजाओ ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। ए पिघल गया मेरे हाथ में। हाय हाय, तुमने नहीं मुझे खिला। हां, नहीं लगेगा लिपस्टिक। फोटो नहीं अच्छी आ रही है। पैर पे नहीं, ये को थोड़ी आता है यार करने। हमारा म्यूजिक भी होता है, बताओ। मेरा हाथ फिसल रहा है। बस कंप्लीट कर रहा है बस तुम लोग, कुछ नहीं। चलो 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 Cornies, wir all to have hold oमफ्राय बेयाव बीच दङ, बिराद गिदिर बीच। नायनो हागोन नोंथांमोना काटारनि सिनारि, ओमफ्राय लाइट्स ओरैबायदि डेक'रेसन खालामनानै दोनदों। बेनो क्रुनि माबाया क्रुजनि मेइन एन्ट्रि जानाया। लाइट्सखौ नायदो, ओरैबायदि समायना। बेयो सुकमिना, बेखौ सुकमिना होनो, सुकमिना पार्क। है आखाइखौ क्या पे लेफ्ट साइडजों सुकमिना पार्क दङ, ओमफ्राय नोंथांमोना काटारनि भिउसखौ ओरैबायदि समायना नुदोंना नोंथांमोना काटारनि भिउसखौ। दायो जोङो मुभि नायहैनो नागिरगासिनो, मुभि नायहैनो। एक आखिरी बारी हो जाए, क्या था पढ़ो हमारे। तो रही हूँ, थोड़ी रही। सुजा, हमारी मूवी का नाम क्या था? मूवी का नाम एनिमल मूवी नायनो थांगासिनो, जुनार मूवी। थाबायखौनो हाला नोङो, आखाइ हमनानै लांनांगौहाय आंनि बिनानावखौ। मालाय नुदों ड्रेसा? बङाइगावनिफ्राय सफैनाय ड्रेस ना सुजा? सुगवाकिब सफैबाय, सुगवाकिब सफैबाय। जोङो बेयाव मुभि नायहैनोसै। गाबोननिफ्राय आरो डिउटि दंलायगोनलाय ना सुजा? आंनि बिनानावा थाबायबाबो थाबायखौनो हाला। मुभि नायनो थांबाय थानायाव मा नुदों नैयाव? ऊँट गादा। एक्सक्यूज मी ऊँट गादा ब्रदर, देखो बहुत सारा ऊँट गादा ब्रदर है ना। आपको एक्सक्यूज नहीं बोला, आपको बोलने की जरूरत नहीं है। बिराद बुरजा दङ ऊँट गादाया। आयौ, बेयावहाय ना ऊँट गादानि माने सावारि खालामो, गाखोनो मोनो इयावहाय। सानाव फैबोला, दायो मोनायाव बिसोरखौ उन्दुहोना दोनजोब्बाय नै। दादा को ही दिखाना, ठीक है? उन्दुनानै दंजोबो नै ऊँट गादायाव। Just like 1 2 3 go, just like a wow। just like मेरे बहन भी नहीं आ रही, इसलिए तो मैंने सुजा को बोला पकड़। I'm not photogenic. Again। आई ना मैं छोटी हो गई बोलो। गाइस, बहुत अच्छी मूवी थी, देखकर आना आप लोग भी। मजा आया, मजा। सुजा है रिव्यू। कितनी अच्छी टॉयलेट है, बताओ दोस्तों। ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै। लाभ यू एवरीवन। लाइक खालाम, शेयर खालाम। जल्दी भी बताना कैसे लग रहे हैं हम लोग। हाँ बोलो बोलो जल्दी। लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट शेयर करें, कमेंट करें। रोसिता के व्यूज बढ़ाओ दोस्तों, बहुत कम व्यूज एंड कमेंट्स आ रहे हैं। प्लीज प्लीज बोलो सुजा, प्लीज सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। लव यू एवरीवन, लव यू, लव यू, लव यू। कितनी खूबसूरत लग रही है।